खैथासो जाखोबा टाइमा हो टाइमा बेसेसो जाखो होनदो ओमफ्राय नै सान्दुङाव जिरायनानै दं आंना बोराया ओमफ्राय मा होनो मोनसे प्रब्लेम जालायबाय मिनिनो ना रागा जोंनो ना मानो इदि जाबाय आङो मानो होनना बुङोबा माने एसे लोमजादो आरोना हराव ओमफ्राय लोमजानानै माने सोरांसिसो एकदम मुलि जाब्रबलायबाय गुदुंनो ओमफ्राय आंखौ फोजाबाय लोमजादों खोमा आङो नै गुदुंथार इदि होनना ओमफ्राय मुलिबो जाबाय जानानै ओमफ्राय आरो फुङाव मा जालायखो अबे नायनि अबेमोन नै मोजाङै नुवाखै खोमा केमेरायाव नै इखौ नुदोंना नै इदि जाजोबदों आरोना आंनि बोरायनियाव हरावहा लोमजाबाय ओमफ्राय सोरांनानै दा मोदोमाव इदि गोजा ओरैनो बिखुंनिखो ओरै जानाय इथिंबो दङ आथिङाव नङा बिखुंनिखौ नायनि नै जानाय बिखुङाव नै मोनसे नुदोंना इ मोनसे अबेबा दंलाबायो नै इबो नै ओमफ्राय नै इ नङा अबेबा दङ ओमफ्राय आरो गोरनायावबो दंमोन ना इदिनो जादों आरो गोरनायावबो अबावबा दङ ओमफ्राय आरो नै खावलायावबो नै थेफुनाय रखम नै माबा थेफुनाय रखम जादों ओमफ्राय बिराद टेनसन आंहासो ओमफ्राय मा जादोबा ओमफ्राय मानाबो खोमा ना ओमफ्राय आं आरो एकदमबारे माननायसो जाखो ना माखो मोदोमा ओमफ्राय मोदोम माननाय जादों खोमा होननानै आंहा जि गिबाय ओमफ्राय एकदमबारे इनि गाननाय जोमनाय मुजा माबा माबि आखाइनि मुजा ओमफ्राय मोदोम हुगारग्रा टावेल सावेल फुङावनो सुना होलायबाय आङो एकदमबारे माननाय जादों खोमा होननानै ओमफ्राय आरो दै गुदुंजोंबो दुगैनो होबाय दै गुदुं फुदुंना थिख्लियाव ओमफ्राय नै सान्दुङाव जगासिनो दायो दा सान्दुङाव जगासिनो दुगैखांनानै ओमफ्राय नोंथांमोननो एसे देखायनो होननानै आङो माने खोन्थानो होननानै बे भिडिअखौ बानायबाय आरो नोंथांमोना मिथियोबा खोन्थानाय मा बेयो आथिंफोरावबो जादों आरो नै इफोरबायदि गोजा आरोना इदि गोजा मा बुस्थुआ लोमजाहांनायावनो मुलि जाना होबाय नालाय मिथिया लोमजाहांनायावनो नोङा मायबा मोनसे जाखादो ओमफ्राय नोंथांमोना मिथियोबा मुलि खोन्थाहरबानो जानानै गुदुं मोनजोबदोंमोन उनाव मोननानै दसे थानानै कम्बल जोमबायना कम्बल जोमना खाख्लोबना उन्दुबायना नोङो ओमफ्राय आं सानबाय मानो इदि जाखो होनना ओमफ्राय आङो एकदम फुङावनो जि आरि सुलायबाय बिसना सादर यानि गाननाय जोमनाय एकदमबारे माननाय जादों खोमा इदि होननानै मोदोम माखाया इदि जाजोब्बायना बदला बदलि माबा बदला बदलिबो नङा इयो बदला बदलिबो नङा बदला बदलि होना इदिखो बदला बदलिया ओरै एलारजि टाइपनि जानायखौसो होनो इथ' बदला जायाखैना थेफुनाय टाइपनि जादों बोरैबा आथिङावबो ना खावलायनिखौ एकदम बोरैबा नुदों आङो नै असाइसनो मा जागोन इयो आंहा आथिङाव अबाव जादों नै आथिङावबो अबेबा मोदोमाव जाजोबदो खिथिजाया माखासेखौ मिनिनो ना मानो जाबाय आं मिथिगोना ओमफ्राय मिथिया आंबो ओमफ्राय आंनावबो जागोन ना मागोनबा जानाय नङा आंनाव जानायबा दालागि जागौमोन ना नैयावबो जाहांदों नै मोनसे फिसा जाबोदो थिफुदो नै फिसा जाबोहांदो इथिंजायबो इयावनो नुगोन नों खाथियाव नायनाय नुस्लाबा दे माने आं मा भाबियो इफोरबायदि प्रब्लेमा इनियाव दाजाथो इदि सानथारो आङो नांगौबा आंनियावनो जाथो बिराद टेनसन जाखायो आङो माने मा बुंनो आरो नै इखौ बावदों आङो नै होआ दे आङो फुलिथारनाय होआ फुलिथार होआ होनदों होआ दसे फुथ'नाय दोनै नायनो गोजांबायलै एख' नङा दे नायनोबो मोना नामा आं नायनो एख' नङा गोरानखा मानसियानो आसुगुरखौ फोनांबा सागोन खोमा ना इयाव एसे गिदिर जादों ओमफ्राय नैयावबो नै दै गबाय दं गानदो टेनसनलै बेयावबो
गोबाव जादों नामा? जादों साखौ फुदुंनानै लायथाब गान गस्ला खावलाय हमनाङा इदि ओंखारदो ओमफ्राय मा होनो बिदिनो माने बेलेग भिडिअसो बानायनो होनना सानदोंमोन आं दिनैहाय ओमफ्रायो भिडिअ बानायनो मोनदिया बोरायखो इदि फुङावनो इदि माबाबायना ओमफ्राय लाइभ फैनो नागिरदोंमोन गैला ओमफ्राय आरो दिनै आङो सानडेखाय माने लाइभबो फैनो नागिरदोंमोन बेबो जायासै बेलासिलायबाय नै उपाय गैया ओमफ्राय जेबो भिडिअबो बानायनो मोनासै दिनैहाय इखौनो हासिनो ओंखारदो र' आरोबाव ओंखारदो खानायाबो रानाखैनो खर' लोबनानै खावस्लिब स्लिबनो ओमफ्रायो नोंथांमोना मिथियोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना नै ओमफ्राय नों सा लोंनो ना मा होनदोंमोन बावलायलांबायसो आङो लाल सा ब्रेड ओंखाम जाथ'ला एसे जा ओंखामखौ आंबो जाथ'वाखैनो ओंखाम बेलासिलायबाय ओमफ्रायो बिदिनो जेबो भिडिअ बानायनो मोनासै दिनैहाय आं भिडिअ बानायगोन होननासो सानदोंमोन जेबो ब्लग भिडिअ बानायनो मोनासै ओमफ्राय टेनसन जायो आरोना माबा मोनसे बेफोरबायदि जाबाथाय आंहाथ' फुङावनो आइया मा जाजोबखोलै मानसियालाय इदि जाबाय थादों मिथिगोना मा जाखो मानसियालाय होनना जि गिगासिनो आं आखाइखौ इदि हमथाना लागासिनो इदि हमथाना लागासिनो आं आखाइखौ ओमफ्राय आंबो थर मोनदो नोंखो खनसे मिथिदोंना नोङो बाहेराव थांनो आं थर मोनदो ओमफ्राय थेवबो लोमजानाय बायदि आं मोनाखैना इदि उनावसो नों खोन्थाबायना आंनो लोमजादो खोमा आङो इदि होननानै ओमफ्राय आं लोगो लोगो खाफालाव दांनानै नायबाय एकदम गुदुं मानसिया ओमफ्राय मुलि जाबाय जानानै ओमफ्राय आरो सोरांथारनानै आरो जालायबाय मा मोदोमाव माबा जाजोब्बाय आंनाव नायलाय इदि होनना जालायबाय आंहा टेनसन जालायबाय हा दहाय हराव लोमजादो होनबाय सोरांसि आरो दा सोरांनानैलाय मा जालायखो होनना आं नायबाय फुरा गस्ला सस्ला खुनानै नायबाय आङो ओमफ्राय फुरा बदला बदलि जाजोबदो दानि आं खोन्थिनाया नोंथांमोननो साराय गुदुङा दांबाथाय नायनायफोराव बेरदेरबा थेफुवा बेफोरबायदि टाइपनि जाजोबदो आरोना ओमफ्राय जायफ्रा मिथियो खोन्थाहरबानो जाबाय मा जादों बेयो आंबो मिथिना मोनाखै ओमफ्राय आरो माइयाबो गैयाना जोंहा दा मा थानायबा माइया माबा मोनसे बेबस्था खालामगौमोन माबा मोनसे माबा खालामगौमोन ओमफ्राय दा गाबोनसो फैगोन जोंहा माइया गुवाहाटि थांदों ओमफ्राय बेनो आरो मा जागोन दा हामगोन ना स' बेखिनियानो बेखौनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनो खोन्थानो मिथिनायफोरा खोन्थाहरगोन साननानै आं माने ससेबाबो बानायबाय आरो खावस्लिब स्लिबबाबो नै जेबो देलायनो मोनाखै खानाय सानाय हनो मोनाखै खर' लोबनानै ओरैनो माबागासिनो सान्दुङाव जगासिनो बोरायजोंनो लोगोसे ओमफ्राय बेखिनियानो सा लोंनो नागिरदों आंना बोराया बेखिनियावनो दोनथ'नोसै आं भिडिअखौ बाय बाय